हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल नायनानै। दिनै आं मोनसे बर'नि एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला नोंथाङा गिबियावनो निमाहा होग्रोना लाबानो जाबाय। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय इशारा। स' नोंथांमोना बे एलबामखौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपशनाव होनानै दोनदों लोगोफोर। बे मिउजिक भिडिअखौ आपल'ड खालामदों बर'नि मुंदांखा आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलाव आपल'ड खालामदों लोगोफोर। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा एक्टर्स सिमां चाइनारी आरो रिया ब्रह्मा। डाइरेक्टर पुमा बसुमतारी, डब एन्ड पस्ट प्रडाक्शन जयन्त बसुमतारी, मेकआपखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्मा। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारी आरो निथामनि बर'। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।